सानफ्लावार बिबार बायदि नुलायथारनाय गोजा गलाब बिबार बायदि जाहाबलायनाय आङो बे जिउआव गाबै गाबैनो थैलांगोन। आङो बे जिउआव गाबै गाबैनो थैलांगोन जेब्लासिम नों आंजों बे जिउआव फैफिना। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सानफ्लावार बिबार बायदि। नोंथांमोना नायाखैबा नोंथांमोना नायहैनो हागोन। बिथांमोननि कास्टिंआनो जादों सानसुलि, सिमां एन्ड रिंकि। नोंथांमोना दासिमबो नायाखैबा बिथांमोना बे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङा नेहेर फिल्म प्रडाक्सन। इउटुबाव सार्च खालामनानै नाहै आरो बिथांमोननि चेनेलाव गोदानबा बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। आरो बे मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो।